लाइभसो होदां गाइसमोन जोंनाव हाबा जादों गार नायलांनो हागोन बाइकजों बारख्लाबायदों ओमफ्राय सेंग्राफ्रा सोर सोर जामारखो बेजों सानै गोजोनथाव सेंग्रा सानैयानो गोजोनथावलाय बोरो गोजोनथावलाय बोरो गोजोनथावलाय माखासेया थालांबाबो अरजाया सेंग्राफ्राल' फैग्रोदो गाज्रि लानाय सेंग्रायानो जेनेबा सानै दाबो जायासै जोंना नैबेनो मेनेज खालामजोबो गासिबो टेन हाउसनि माबाया बेनो आरो टेन हाउसनि मेनेजमेन्टआ बेनो आरो सोरबा नांगौबा लेंहर